दिनै सोनाब कलाइगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव भेरगाव बर' थुनलाइ आफादा ब्रैथि बोसोरारि लिंथुमा मेलखौ लानाय जादों। बे थुनलाइ आफादनि मावखुलिनि गेवलां फोथाराव बेवहाय जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोबोद गाब गोनां गाजा गोमजायै खुंनो थाखाय थि खालामदों। फुंनि 8 रिंगानिफ्राय सेथि हाबा गोथार फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, आरोबाव रंसारि आरोबाव माने भारतनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां रंसारि जुबिन गार्गनि मुङावबो जोङो रंसारिफोरखौ गोसोखांनानै बिबार बावदों, बिथांमोननि मुसुखाखौ बावदों। आरो बेनि उनावनो जोंहा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै जथुम जाना थांबाय। आरो बे थान्दै जथुम जानायनि उनावहायनो जोंहा नै मोनसे बर' बिजोंजों फरायनानै अलंबार दांनो हाबिला बिदि मोनसे फुंखा सिबुं लाबोनानै बे आयदानि सायाव दा फरायसाफोरनि ओनसोलाव थानाय बर' बिजोंनि फरायसा गार्जेन फोरोंगिरिफोरखौ लानानै जों मोनसे जोबोद बेसेन गोनां हाबाफारि खुंबाय थादों। बेवहाय जोङो गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय बर' बिजोंजोंनो LP, ME, हाइ स्कुल गासिबो फरायनानै PhD खालामबाय थानाय, MTech पास खालामनाय, PhD खालामबाय थानाय सासे रिसोर्च पार्सन फुंखा सुबुंखौ लाबोनानै बे हालामनि बर' बिजोंजों फरायनो माने फोथायनाय गैयै बेखौ सुस्रांनो थाखाय बे हाबाफारिखौ जों खुंफुंबाय थादों। आरो बेनि उनावहायनो जोंहा गांब्रै बिजाब बेखेवनायनि हाबाफारि दङ। भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनैसिम खेब 7 बार खन्थाइ मेल खुंदोंमोन। बे खन्थाइ मेलनिनो दाबनि खन्थाइनि खन्थाइ बिजाब सेबखांनाय जादों आरो लोगोसे बेखौबो बेखेवगोन दिनै। आरो बेनिफ्राय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि लाइसिमग्रा खुगा लाइसिखौबो बेखेवगोन आरो सासे लिरगिरिनि पान्डुलिपि लेखा गांसे बेखेवगोन। बे हाबाफारि जानायनि उनावनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै माने गोदानै मुं थिसनजानाय जिउनां सोद्रोमा बिथांमोनखौबो मान बावगोन। आरो बेजों लोगोसेनो 1974-75 मायथाइयाव बे ओनसोलनिफ्राय जायफोर बिथाङा माने रमान हांखोनि दाबि दाबा खालामनानै माने जियाल गादोंमोन बिथांमोनखौबो दिनै माने मान बावगोन। आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि साहित्य सिबिनाय आरो थुनलाइगिरि गागि लिरगिरि बिथांमोनखौ जोङो बेवहाय मान बावगोन माबाजों गांफा मान बिलाइजों। आरो बेजोंनो लोगोसे मोननै बान्थाखौ बेयाव होनाय जाबावगोन। बे जाबाय बे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै बयनिख्रुइबो माने बांसिन साइन्स आयदायाव नाम्बार लाखिनो हानाय आरो फार्स्ट डिभिजन पास खालामनाय बे फरायसा बा फरायसुलिफोरखौ जोङो मान बावगोन। बे फरायसा एवार्डनि मुङा जाबाय पानाम चन्द्र बर' फरायसा थुलुंगा बिगियान बान्था। आरो बेनि अनगायैबो मोनसे बान्था दंबावो, बे जाबाय बे ओनसोलनि गागि खन्थाइ थुनलाइगिरि बे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ गायसननायाव गोबां बिहोमा थानाय सुबुं आगदारि रंसारि धनेस्वर स्वर्गियारि ट्रास्टनि मोनसे बान्था दंबावो। बे बान्थाखौ जोङो एबारहाय बे ओनसोलनि बे बोसोरनि माने बेस्ट टिचार एवार्ड मान बावगोन। बे हाबाफारिखौ मावखांगोन। मावनायनि उनावहायनो जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिदि जोङो गेवलां मेलखौ खुंनाय जागोन। आरो जोंहा बे गेवलां मेलखौ बेखेवगोन बे हालामनिनो दानि BTC-नि मावफुं सोद्रोमा हा बिफाननि सोद्रोमा बिथां लोमस्राव दैमारि सारा बेखेवगोन। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै थुनलाइनि बोहैथिखौ नुनानै आरो थुनलाइनि फारसे जोबोद गोसो बोनानै बर' बिजोंनि फारसे फरायनाय दावगानायफोरखौ माने दावगानायखौ मिजिंथिनानै बे हाबाफारियाव लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनिनो बे ओनसोला दिनैसिमबो माने बर' बिजोङाव फरायनानै गोजौ थाखोसिम गुन गोनां सोलोंथाइ लानो हाया बिदि मोनसे फोथायनाय दङमोन। बे फोथायनायखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनैनि बे जोंनि हाबाफारियावहाय दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिनि सिगां मोनसे सावराय मेल सेमिनार जायखौ बुंदों जोङो बर' बिजोंजों फरायनाबो माने अलंबार जानो हाबिला। दा बिदिहाय बे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं दिनैनि बे फोथारनिफ्राय जोंनि रादाबगिरि नोंथांमोनखौ मोजाङै मोजां हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि आरो बे मावनाय दांनायखौ फोसावनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाखौ बर' बिजोंखौ मोजां जुंना लानो थाखाय दिनैनि बे हाबाथिलिनिफ्राय मेल थिलिनिफ्राय आं खावलायदों। आरो दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों,
अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।